उन्दै बैसोआव हाबा जानाया जोंनि गुन गोनां सोलोंथाइ मोननायनि मोनसे जेंना मोननायनि हेंथानि मोनसे जेंना आरो मा होनदों न'खर दावगानायनि बियो मोनसे हेंथा रांखान्थि जौगानायनि बियो मोनसे हेंथा दा बेखायनो जोंनि लाइमोनफोरा जोंनि जिथु इयुन जोंनि लाइमोनफोरा जिथु जोंनि भबिष्यत बेनि थाखाय उन्दै बैसोआव हाबा जानाया बन्द जानांगौ होननानै जोङो बै समनिफ्रायनो मोनसे मिशन मोनसे मदआव जोङो खामानि मावबोबाय थानाय जादों बेनि थाखाय आलादा मिशन जोङो फोसावाखैब्लाबो जोंनि मिशन क्वालिटी इडुकेशननि मोनसे मिशन जेनि गेजेरजोंनो बा जोंनि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि हाबाफारिनि गेजेरजोंनो बा गुबुन गुबुन समाजनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बैफोरबायदि बाथ्राफोरखौ जोङो सांग्रांथि होनो थाखाय जोङो नाजाबोदों दा दिनै दा बेखौ जोङो मिथिनांगोन जे दिनै माने बबे बैसोसिमाव सासे हिन्जावसाया हाबा जानो मोनो आरो बबे बैसोसिमाव सासे हौवासाया हाबा जानो मोनो बिनि थाखाय आयेना जोंनो खानानै होखानाय बैसो दङ सासे हौवासाहा 21 बोसोरनि गाहायाव माब्लाबाबो हाबा जानो मोना जुदि हाबा जायोब्ला आयेननि नोजोराव बियो माने गोरोन्थि दायनिगिरि बिनि थाखाय बियो माने खाजानो हायो पुलिसजों आरो बेबायदिनो सासे हिन्जावसाया 18 बोसोर बैसोनि गाहायाव हाबा जायोब्ला बियो माने अपराध जायो आयेना बेखौ माने गनाया हाबा जानायनि बियो मोनसे बैसो नङा बिदि होननानै जोङो माने मिथिगौ दा बिनि गेजेरावबाबो बेबायदि माखासे उन्दै बैसोआव हाबा जानाय बा उन्दै बैसोआव माने थगायजानायनि गेजेरजों लांखार जानायनि गेजेरजों बुरखाय जानायनि गेजेरजों बा सांग्रांथि नङैनि गेजेरजों गोबां थासारियाव बेबायदि हाबा जानांनाय थासारिखौ जोङो नुबोदों आरो जोङो नुबावदों मिथिबावगौ जे माने 14 बोसोर बैसोनि सिङाव जायफोर माने हिन्जावसा बा हौवासा गथ'आ माने हाबा जानो गोनां जायो बा हाबा खालामग्रा मानसिया पक्स' आयेननि माने गेजेरजों बियो एरेस्ट जानो गोनां जायो बा पक्स' आयेन बा जोंनि उन्दैसा गथ'फोरखौ प्रटेक्शन खालामनायनि थाखाय जिखिनि आयेन बेनि गेजेरजों माने दायनिगिरि हिसाबै माने दिनै हमजानो गोनां जायो दा नैबे बाथ्राफोरखौ जोङो दिनै मिथियो दा मिथिसेयावबो गोबां माने मिथिनाय मानसिफोराबो जोंनि उन्दैसा माने गथ'साफोरखौ हाबा खालामो बा हाबा खालामनायाव एनकारेज खालामो बा मिथिखासेयावबो जोंनि 14 बोसोर बैसो सिंनि हौवा हिन्जावसा गथ'फोरा हाबा माने जानो गोनां जायो जाउनाव न'खरा माने बायग्लियो जाउनाव माने देहाया दुरबल जायो जाउनाव माने मा होनदों बेमार आजार जानो गोनां जायो जाउनाव माने एवारनेसखौ सरकारनि थोरोबनिफ्रायबो पुलिस प्रशासननिफ्राय सरकारनिफ्राय बा माखासे एजेन्सिसफोर दङ बै एजेन्सिसफ्राबो मेसिभलि माने जेन लांबाय थायो आङो खावलायगोन आरो दिनै एडुकेशन डिपार्टमेन्टनि गेजेरजों माने जोंनि सोरांबानो माने थाखो माने बाव जोङो 8:30 9:00निफ्राय जोंनि फरायसाफोरखौ लोगो मोनो जोंनि मानाव गेदेर फोरोंगिरि बिथांमोना आं बिथांमोनखौबो आङो खावलायगोन जे दा दिनै मोनसे स्ट्रिक्ट मोनसे एक्शन बेबस्था लादों आयेना जिहेतु दंखायो बेखौ जोंनि लाइमोनफोरखौ माने बोरै सांग्रां खालामनो हायो आङो फोरोंगुरु सारमोनखौबो मेडाममोनखौबो आङो खावलायगोन जे थाखो खथायाव फोरोंनायनि गेजेरजों बेखौबो जोङो लांफाथारनांसिगोन आङो गुरै खावलायदों आरो बे बुब्लियाव धोरोमगुरु बिथांमोनखौबो आङो खावलायगोन बा दिनै हाबाया जायो होनोबा गावबा गाव धोरोमनि मोनसे खान्थिजों जायो बै खान्थिजों जायफोर हाबा होयो बै माने हाबा होग्रा जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जायफोर हाबा होग्रा बिथांमोना जेन उन्दै बैसोआव हाबा जानो नागिरग्रा बिथांमोनखौ माब्लाबाबो जेन हाबा होआ आरो दिनै मा होनदों खारखुमानानै मन्दिराव हाबा जाहैयो खारखुमानानै मालाबा कर्टआव हाबा जाहैयो लोगोआनो लोगोनि बिफा जानानै हाबा होयो हिन्जावसानि लोगोआनो हिन्जावसानि बिमा जानानै हाबा होनाय बेफोरबायदि थासारि जायो आरो माखासे फेक सार्टिफिकेट बा फेक माने एजनि प्रुफ मोनसे श' खालामनायनि गेजेरजों माने हाबा लानो नागिरनाय थासारिफोरा जायो बेनि थाखाय सरकारहा बै माखासे इन्सटिटिउसनफोरखौ रेजिस्टार्ड माखासे इन्सटिटिउसनफोरखौ मोनसे माने इन्सट्राक्सन माने फ्रेश इन्सट्राक्सन हरनायनि मोनसे गोनांथिखौ जोङो नुदों आं बेखिनि